हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ मोजां खबर सफैदों आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होनायनि खोथा होदोंमोन दा बेनिनो फाइनालि माखासे डाटा लिस्ट ओंखारदों आरो दा बेयाव गासैबो डाटा लिस्टआ फैबाय आरो जे बेसेबांखिनि पस्ट दङ बे डिपार्टमेन्टआव बेसेबांखिनि पस्ट ओंखारदों होननानै दा बिनिफ्राय क्लास 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 4आव बिनिफ्राय ग्रेड 1 ग्रेड 2 ग्रेड 3 दङ नोंथांमोना सबसे फिसासिन पस्टआ जागोन ग्रेड 4 जेराव 8 पासनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा माखासे डिपार्टमेन्टआव माखासे डाटा होनाय जाबाय जे बेसेबांखिनि पस्ट ओंखारदोंमोन सिगाङाव बुंदोंमोन जे अर्डार होदोंमोन जे बेसेबांखिनि डिपार्टमेन्टआव बेसेबांखिनि पस्ट दङ बेखौ कालेक्ट खालामनो होदोंमोन दा बे डाटाखौ हरनो होदोंमोन आरो गासैबो डिपार्टमेन्टफोरखौ दा फाइनाल हरबाय दा बेनिनो फिन डाटाया फैफिनबाय आरो जे आसामाव गासैबो डिपार्टमेन्टखौ लानानै बेसेबांखिनि पस्ट ओंखारदों होननानै दा बे टटेल पस्टआ दङ गासै 1,07,149 खालि जानानै दं आसाम स्टेटआव दा बेनिनो माखासे डाटा लिस्ट फैदों आं बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन आरो फैबाय थानाय समाव जों गासैबो डिटेल्सखौ सावरायगोन दा बेयाव बबेयाव बांसिन पस्ट दं आं नोंथांमोना बेखौ होनोसै बिदिब्ला जों जागायनोसै भिडिअखौ जोङो डाटाखौ नायनोसै दा लोगोफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन आरो जेब्ला साख्रिया ओंखारगोन नोंथांमोनाथ' आपडेटखौ मोनखागोन नालाय जे एप्लाइ जाबाय होननानै जोङो भिडिअ खालामगोन थ' नोंथांमोना अब्लानो लोगो लोगो भिडिअखौ खालामनो हागोन दा नायदो लोगोफोर जे बेसेबांखिनि पस्टआ डिपार्टमेन्टआव दङ नोंथांमोना नायना लाग्रोदो दा लोगोफोर नैबेबादि डाटाया दायो भाइरेल जागासिनो दङ दायो गासैनियावबो मोनहैबाय जानांगौ दा बिनि गेजेराव माखासे पस्टआ ओंखारना फैबाय आरो दा सबसे बांसिन पस्टआ दङनो लोगोफोर नोंथांमोना नायना लादो इडुकेसन डिपार्टमेन्टआव दङ 50,465 पस्टआ खालि जाना दं होनना बुंदों दा बिनिफ्राय ग्रेड 1 निफ्राय लानानै आप टु ग्रेड 4 सिमहालागै पस्टआ ओंखारगोन होनना बुंदों बेनिफ्राय नै लोगोफोर लेबार डिपार्टमेन्टआवबो दङ नोंथांमोना नुनो मोनदों 54 दङ ग्रेड 4आव बेनिफ्राय फिसारियावबो दङ जोबोर बुरजा पस्ट दङ बेनिफ्राय 50,000आनो बांसिन आरो बेनो जाबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना मावनो मोनगोन जेरै पियन चकिदार जुनियर एसिस्टेन्ट बा टिचार लाइनावबो थागोन नोंथांमोना डिलेड बिएड थानायफ्रा टेटबो होनो मोनगोन दा बेयावनो गोबां रानना होगोन आरो उनावहाय दा बेनिफ्राय आरो माखासे मोजां पस्ट दंबावो गाहायाव बेनो जाबाय नै लोगोफोर फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो दङ 2918टा पस्ट दङ नोंथांमोना फरेस्टारावबो मावनो मोनगोन बेनिफ्राय 9,000आ जाबाय बे 9,000आ हेल्थ डिपार्टमेन्टआव 9,353 पस्टआ दङ ग्रेड 1 निफ्राय लानानै ग्रेड 4 लागै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेबायदि आरो 1,005 दङ बेनो जाबाय पिएचसिआव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंआव दङ बेनिफ्राय आरो माखासे दंबावो नोंथांमोना नुनो मोनदों आरो दंबावो इरिगेसन डिपार्टमेन्टआवबो 2,253 पस्टआ खालि जाना दङ ग्रेड 1 निफ्राय लानानै ग्रेड 4 सिम दा बेबायदि डाटा लिस्ट सफैदों आरो नोंथांमोना बेखौ गासिबो डिटेल्सखौ उनाव मोनगोन आं दायो बेयाव नोंथांमोननो जास्ट इनफरमेसन होग्रोदों जे बेबायदि माखासे भाइरेल जागासिनो दङ बेबायदि पस्टआ ओंखारना दङ होनना बुंदों बा खालि जाना दं होनना बुंदों बेनिफ्राय दंबावो आरो गोबां पस्ट दंबावो लोगोफोर नोंथांमोना नायना लानो हागोन नैबेयाव गासैबो नुनो मोनदों दा बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआवबो दङ 20,248 दा गासैखौ बेखौ लानानै ग्रेन्ड टटेला जाबाय 1,07,149 पस्टआ दङनो दा बेफोर गासैबो लासै लासैनो एप्लाइ जागोन आरो दाथ' माखासे जाबायानो दायो आसाम टिआव ओंखारबायानो 25 भेकेन्सि ओंखारगासिनो दङ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदो गाबोननिफ्राय एबा 15 जुलाइनिफ्राय बेबायदि गासैबो डिपार्टमेन्टआव बेसेबांखिनि पस्टआ खालि जाना दङ नोंथांमोना बेयाव नुदों आरो दा बेफोर लासै लासैनो एप्लाइआ जागोन दा बेनिफ्राय एग्रिकालसारावबो दङ नै एग्रिकालसाराव 962 नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों ग्रेड 1 निफ्राय लानानै ग्रेड 4 सिमहालागै जागोन दा बेबायदिनो गोबां दङ ट्रान्सपर्टआवबो दङ ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआवबो दङ 1001 पस्ट दङ थ' बिनि पस्टआ सिगाङाव ओंखारदोंमोन नाथाय एप्लाइबो जाबायमोन एग्जाम दाबो जायाखै ट्रान्सपर्टआव दा बिनिफ्राय फरेस्टआवबो जायाखै दाबो एक्साइज डिपार्टमेन्टआवबो जादोंमोन 459 पस्टआव दङ दायो बेनिफ्राय एप्लाइ जादोंमोन बेनिफ्राय एग्रिकालसारावबो एप्लाइ जाबाय दा बेनिफ्राय एग्रिकालसाराव 962 पस्ट बेयाव होदों दा बेनिफ्राय सिगाङाव जिथु पस्ट ओंखारदोंमोन बेनिफ्राय माइनास जागोन दा बेबायदिनो WPTN-BC आवबो दङ लोगोफोर जोंनि एसटिफ्रावबो दङ बेनो जाबाय नै WPTN-BC दङ डिपार्टमेन्ट बेखौथ' मिन्थिखायो जिथु दायो ग्रेजुवेट फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि दायो जिथु दावराव जागासिनो दङ बे डिपार्टमेन्टआवबो दङ 348 पस्टआ खालि जाना दं होनना बुंदों बेनिफ्राय आरो गोबां दंबावो लोगोफोर नोंथांमोना बेबायदि लिस्टखौ मोनदों जानांगौ बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन दा बेखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो बेनिफ्राय स्क्रिनशट खालामना लादो स्क्रिनशट खालामना नोंथांमोना नायना लाग्रोदो बेनिफ्राय फैबाय थानाय आपडेटखौ आं नोंथांमोननो होबावगोन माखासे डिपार्टमेन्ट दंबावो दा बेयाव जास्ट आं जेरावनोखि बांसिन बेखौल' होग्रोबाय लोगोफोर बेनो जाबाय 50,000आ बांसिन दङ थ' बे 50,000आ जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बे 50,000आ इडुकेसन डिपार्टमेन्टआव दङ थ' जायफ्रा टेट होनो गोसो दं नोंथांमोना रेडि जाखादो टेटआबो जासिगोन थाबैनो स' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोजां आपडेटखौ होगोन दायो लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरो जेब्लानोखि पस्टआ डिक्लेयार जागोन एप्लाइनि अब्ला नोंथांमोना आपडेटखौ थाबैनो होगोन थ' बेनिखायनो गोदानै फैदोंमोनबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना हो जाहाथे बयबो रेडि जानो हायो